गोजोन मोनाबिलि लोगोफोर नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नाय। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि गोनांथार बर' रादाबाव। गिबि रादाबाव दङ दिनै 5 जुन बुहुमनां आबहावा सान। बे सानखौ इक'सिस्टेम रेस्ट'रेसन मोन्थोरजों जेरावबो बिफां फुलि गायनानै फालिनायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे सानखौ बोसोरफ्रोमबो मिरु जिल्ला दख'रा आरो दालाइसा आफादा रोजा रोजा बिफां फुलि गायनानै गाजा गोमजायै फालिबोबाय थादोंमोन। नाथाय देग्लाय कभिड-19 एबा महामारि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव आसाम सोरखारा होनाय एसअपिखौ दहाय होनानै आगु बोसोरफोराव लाबोनाय बायदि बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ उदाङै खुंनाय जायासै। अब्लाबो मिरु जिल्ला दख'रा आरो दालाइसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जाय जेराव दङ बेयावनो समाजारि जानथाइखौ नोजोर होनानै दख'रा आफादनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन थावनियाव बिफां फुलि गायनानै बुहुमनां आबहावा सानखौ फालिदों। बेबायदिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुर्शि दिपेन बर'आबो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो उदालगुरि दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारजों जयै बड'फा इउएन ब्रह्म पार्कआव बिफां फुलिखौ गायनानै बयखौबो बिफां गायनानै आबहावाखौ रैखाथि होनो खावलायो। गुबुन फारसेथिं मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुर्शि कनिन्द्र बसुमतारिया चिरां जिल्ला आरो सिडली चिरां दख'रा आफादनि दैदेनगिरिफोरजों जयै खासिक'ट्रायाव बिफां फुलि गायनानै बुहुमनां आबहावा सानखौ फालियो आरो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुर्शि खोरोमदाव औवारि बुंथिगिरि जनक उजिरजों लोगोसे मिरु आफादनि दैदेनगिरि क'क्राझार जिल्ला आरो दतमा दख'रानि दैदेनगिरिफोरजों जयै दतमायाव थानाय थुलुंगाफुरियाव बिफां फुलिखौ गायनानै बुहुमनां आबहावा सानखौ फालिदों। नैथि रादाबाव दङ गुजरातआव 15 जुनसिम लाभ जिहादनि आयेन खालामदों। 10 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों गुजरात सोरखारा। हादोराव लाभ जिहादनि जाथायफोरा गोबां जानानै थांनाय नुनो मोन्दों। बे समावनो गुजरात हादोरसायाव लाभ जिहाद आयेनखौ रायजो बेंगिरि आचार्य देबव्रत बिथाङा गनायथि होबाय। गिबि मन्थ्रि बिजय रुपानियाया गुजरात हादोरसायाव फैगौ 15 जुन खालारनिफ्राय लाभ जिहादनि आयेनखौ बाहायनो बिथांखि लादों। बे आयेनखौ बाहायनो लानायनि जाहोनानो जादों हादोरसायाव खायसे जर जुलुमै एबा हिंसायारि जाथायजों धोरोम सोलायहोनानै जुलि लानाय खायसे जाथायफोरा जाहाथे जानानै थाङा। मख'थावनादि बे आयेना बाहायजानायनि उनाव सोरबा धोरोम सोलायहोनानै जुलि लानाय जाथायनि सायाव 10 बोसोर जोबथेसालिनि साजाबो खालामनाय जादों। बे आयेन बिलनि बायदिब्ला धोरोमखौ लाखोमानानै जुलि लानायनि हेंथायै 5 बोसोर साजाजों लोगोसे 2 लाख जुरिमानाबो होनांगोन। उन्दै बैसोनि सिख्लाखौ जुलि लायोब्ला 7 बोसोर साजाजों लोगोसे 3 लाख जुरिमाना होनो नांगोन आरो बे आयेननि बारगा मावोब्ला 3 लाख जुरिमानाजों लोगोसे 7 बोसोरनि साजाबो होनो नांगोन होनना फोसावदों। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। दुखुनांथाव खौरां, क'क्राझाराव लामा जाब्रबथाय जादों। सासे लाइमोन सिख्लानि गोबारै जोखोम। बिटिआरनि राजधानी क'क्राझार सहरनि मेडिकेल कलेजनि लामायाव सासे लाइमोन सिख्लाया गंसे स्कुटिजों थांबाय थानाय समावनो न' लुग्रा रड लाबोनाय गंसे ट्राकजों मोगा-मोगि जायो। बे मोगा-मोगियाव स्कुटिजों फैबाय थानाय लाइमोन सिख्लाया जोबोरै गाज्रि जोखोम जायो होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय लाइमोन सिख्लाखौ क'क्राझारनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसननाय जायो। नाथाय लाइमोन सिख्लाया गोबारै गाज्रियै जोखोम जानायलाय दायो गाज्रि थासारियाव दं होननानैबो मिन्थिनो हादों। जोखोम जानाय लाइमोन सिख्लानि मुंखौ जेनिया बरगयारि होननानैबो मिथिहोनाय जादों। दानिया फैदो ब्रैथि खौराङाव। सेपटाव लंपेन्ट गाननायनि थाखाय आइजो एमपिखौ नेशनेल एसेम्ब्लिनिफ्राय होखारहरदों। मख'थावनादि 30 बोसोर बैसोनि कान्डेस्टार मिचेल मुंनि आइजो एमपिआ आफ्रिका हादरनि तन्जानिया पार्लियामेन्टआव हाबनायनि उनावनो बुंथिगिरिया बिथांखौ जिरायनो होनाय जायाखै मानोना बिथाङा सेपटाव लंपेन्ट गानदोंमोन। बुंथिगिरिया आइजो एमपिखौ सेपटाव लंपेन्ट गाननायखौ लानानै होखारहरनाय जानायलाय गुबुन नोरोम पसाक गाननानै फैनो थाखायबो खावलायो। बे जाथाया हादोरनाङैनो फिनजाथाय सोमजिदों। बेराफारसेथिं ससियेल मिडियायाव गोबां सावरायजानाय नुनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आमेरिकानि बोलोगोरा बारग' हादरगिरि डनाल्ड जे ट्राम्पनि फेसबुक पेजखौ 2 बोसोरसिम सासपेन्ड खालामबाय एबा बोखारथ'बाय होनना फेसबुकआ फोसावदों। बिथां आगुनि हादरगिरि डनाल्ड जे ट्राम्पआ हादोरगिरि बिसायख'थि समाव फेसबुकजों गोबां दावराव-दावसि खालामबोदोंमोन, जायनि थाखाय फेसबुक कम्पानिया बे गोरा आयेनखौ लायो। थांनाय 6 जानुवारिनिफ्रायनो डनाल्ड जे ट्राम्पआ गावनि फेसबुक एकाउन्टआव जेबो रोखोमनि निउस पस्ट आपडेट होनो हायाखै। मोनसे रिपर्ट निउसनि बायदिब्ला फैगोन मिनिमाम 2023 मायथाइसिम डनाल्ड जे ट्राम्पआ फेसबुकआव जेबो रोखोमनि पस्ट एबा निउस होनो हानाय नङा होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।